खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्लाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा दिनै मेट्रिकनि रिजाल्टखौ होगोन। दा नोंथांमोना बे मेट्रिकनि रिजाल्टखौ 11टायाव नायनो हागोन, फुंनि 11टायाव। दाहाय जोंहा रिजाल्टखौ होगोन। दा नोंथांमोना सोरबाफोर गोबाङानो माने एडमिट कार्डफोरखौ मोनाखै जानो हागौ, जेनेबा नामफोरजोंबो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन। आं बेखौनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। जेनेबा जायफोर बिथांमोना एडमिट कार्डखौ मोनाखै एबा कलेजनिफ्राय लायाखैबाबो नोंथांमोना जेबो सिन्था गैया। बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथांमोना जायखिजाया केन्डिडेटनिखौ गोसोबादि नोंथांमोना नामखौ मिथिबानो बिनि रिजाल्टखौ नायनो हागोन आरो नोंथांमोना। दा बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो। चेनेलाव गोदानै फैदोंबा बेबायदिनो आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोना लोगोफोर नामजों नायनो थाखाय गिबियावनो मायाव फैनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोनोसै। क्रमआव फैबानो जाबाय। क्रमआव फैनानै नोंथांमोना बेहाय सार्च खालामबानो जाबाय। सार्च अपसनाव आइ रिजाल्ट होननानै बे मोनसे अफिसियेल वेबसाइट। लोगोफोर बे वेबसाइटनि लिंकखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनजोबदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव चेक खालामहैबानो जाबाय। क्लिक हियार टु चेक रिजाल्ट होननाय मोनसे लिंक मोनखागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव। नोंथांमोना बेहाय थांनानै चेक खालामहैनो हागोन। दा बिनिफ्राय बेहाय दङ iResult.net। नोंथांमोना बेहाय थांबानो जाबाय। आं दायो बेहाय थुनानै होबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेनि फार्स्ट अपसन मोनगोन सेबा रिजाल्ट 2021 आसाम क्लास 10 HSLC रिजाल्ट। दा नोंथांमोना बेहाय थुना होदो। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगोनो टाइमा जोंहा स्टार्ट जागासिनो दं लोगोफोर। टाइमा बे माइनास जालांगासिनो दं। जोंहा बेहायनो नामजों बेहाय नायनायनि अपसना फैगोन जेब्ला 11टा जायो। बे जाबाय जोंहा मोनसे अफिसियेल वेबसाइटआ। नोंथांमोना बेहाय नामजोंनो रिजाल्टखौ नायनो हागोन। ओमफ्राय सेकेन्ड मोनसे वेबसाइटनि नामखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै। आं बेक थांफिननानै नोंथांमोननो बे माबाखौ खोन्थानि वेबसाइटनि नामखौ। बेनो जाबाय इन्डिया रिजाल्ट.com। नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो रिजाल्टखौ नायनो हागोन नामैनो। दा नोंथांमोना बेहाय फैनाय लोगो लोगो नैबे आसामखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। आसाम बेहाय नोंथांमोना थुना होनांगोन। आसामाव थुना होनाय लोगो लोगोनो रिजाल्टनि माबाया अपसना फैगोन। नोंथांमोना दिनैथ' जोंहा मेट्रिकनि हागोन नालाय नैबे फार्स्टआव थुना होबानो जाबाय। नोंथांमोना बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो बे रिजाल्टनि अपसनाव लाना थांगोन। बेहाय बुंखादों नै रिजाल्टआ जोंहा 11टा AM आव। दा 11टायाव जोंहा रिजाल्टआ डिक्लेयार जागोन ना माने रिजाल्टखौ होनाय जागोन ना। दा रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय आरो। दाथ' सम जायाखै नालाय दाहाय नोंथांमोना बेहाय थुनानै नामजों नायनो हाहैगोन आरो रिजाल्टखौ लोगोफोर। नोंथांमोना बे नुनो हागोन नै 11टायावसो जोंहा रिजाल्टखौ होनाय जागोन। दा बेबायदि थांनानै नोंथांमोना दाहाय रिजाल्टआ होयोबा चेक खालामहैबानो जाबाय। बे जाबाय जोंहा मोनसे वेबसाइटआ। आरो मोनसे दंबावो आं बेगाव थांनि। नोंथांमोना मा खालामनांगोन मोनसे एप दङ लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि र' दै। नैबे सेबा रिजाल्ट होननाय मोनसे एप दङ। बे एपआवबो थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन। आं बे एपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथांमोना बयबो बे क्लिक हियार टु चेक रिजाल्ट थांनानै बे एपखौ डाउनलड खालामनानै लाहैबानो जाबाय। बेनो जोंहा एपआ। बेहायबो टाइमखौ होगासिनो दङ नै रिजाल्टआ जायाखै नालाय दा माइनास जालांगासिनो दं। 2 हर 2 घन्टा 5 मिनिट दंबावो रिजाल्ट होनो थाखाय। बेखौ बेहाय होदों। दा रिजाल्ट होबानो बेहाय नोंथांमोना अपसन मोनगोन। रुल नाम्बारजोंबो नायनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय जायफोर बिथांमोना रुल नाम्बारखौ बावबाय एबा एडमिट कार्डआ गैयाबा नोंथांमोना गावबागाव नामखौ होनानैबो रिजाल्टखौ नायनो हागोन। बेहायनो अपसना फैगोन। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरनाय जादों। माने गोबाङानो बांसिनानो एडमिट कार्डखौ लायाखै कलेज स्कुलफ्राव। ओमफ्राय जायफोर बिथांमोना एडमिटआ गोमानानै दङ बिथांमोनाबो जेबो सिन्था खालामनांला आरो। माने नोंथांमोना मालायनि माबाखौ नायनोबाबो मालायनि रिजाल्टखौ ओरैनो रुल नाम्बार गैयाबाबो नायनानै होनो हागोन नोंथांमोना नामजोंनो। नामखौ मिथिबानो नोंथांमोना माने रिजाल्टखौ नायनो हागोन आरो। दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना आसा खालामो गासिबनिबो रिजाल्टआ मोजां जागोन होननानै। दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे मिथिखानो हायो बिथांमोना जेनेबा रिजाल्टखौ उनाव नायनायाव जेबो प्रब्लेम जाया। दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों।